So, hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेबाव बरायनाय जाबाय आं दिनैबो नोंथांमोननि लागै गोनां बिदिनो मोनसे आपडेट लाना फैदों लोगोफोर बेनो जाबाय जोंहा NIA एभिएशन सार्भिस प्राइभेट लिमिटेडनिफ्राय जोंहा मोजां मोनसे जब अफार माने जब अपरचुनिटि ओंखारना फैदों लोगोफोर बे मोजां खाबु ओंखारना फैदों बेनिखायनो जों साफ्रोम बर'फोर जायफ्रा आंनि भिडिअ खोनादों नोंथांमोना गासैबो खालामनानै ला जायफ्रा ग्रेजुएसन पास जाबाय आरो जासिगोन बावला नोंथांमोना अन्नानै बेखौ बयबो खालामनानै ला लोगोफोर दै बिनि लास्ट डेट ओंखारथ'वाखै नाथाय दै एप्लाइ सोलिगासिनो दङ दै एप्लाइ सोलिगासिनो दङ बेयाव जा मोजां अपरचुनिटि जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आसाम नङा जोंनि इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय बिदि मोजां अपरचुनिटि जों लागै होदों बेनिखायनो साफ्रोमबो जाहाथे खामानि लायो दै क्लिक हियार नैबेयाव दोङो आरो नै एप्लाइ नाव होननानै जेबायदि बे फ्लिपिं रेड कालार फ्लिपिं जाबाय थादोंना बेयावनो नोंथांमोना एप्लाइ नाव रेजिस्टार खालामदो रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना गावसोरनि जेरै फर्म फिलआप खालामनो थाखाय बेयाव हायबाय थायो बे फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामब्लानो मा बिदों नोंथांमोना बेखौ होजोबबानो लास्टआव एप्लाइ लिंक हायगोन एप्लाइ बाटन हायगोन बे एप्लाइआव नोंथांमोना एप्लाइ खालामबानो बेयो अलरेडि जागोन दै लोगोफोर बिराद मोजां अपरचुनिटि फैदों जोंहा बेनिखायनो नोंथांमोना बयबो खालामलागोन नोङो खालामनो थाखाय आङो खालामनाय जाबाय जोंहा नोंथांमोना खालामखांनायनि उनाव बिदि इन्टारभिउ फैगोन एडमिट कार्ड फैगोन एडमिट कार्डआ ओंखारथ'वाखै खालामखांनायनि उनाव जेब्ला एग्जाम जागोन बे टाइमाव नोंसोरनि इमेलाव आरो नङाबा SMS आव बिदि फैगोन एडमिट कार्ड आउट जाबायबाला बेबायदि आरो एडमिट कार्डनि उनाव जोंहा एग्जाम जागोन एग्जामा जेरै जोंहा जोंनि बायदि रिजनिं थागोन एप्टिटिउड थागोन बेनिफ्राय जोंहा इंलिश थागोन आरो ना बिदि मोनथाम थागोन बेयावनो नोंथांमोना बिदि एग्जाम होनानै उनाव रिजाल्ट एभेलेबल जागोन रिजाल्टनि उनाव नोंथांमोना बेखौ कल लेटार नोंथांमोना मोनगोन नोंसोरनि इमेलाव आरो बेनिफ्राय नोंथांमोननि जयनिं लेटारबो नोंथांमोना उनाव मोननो हागोन आरो जुदि पास जायोब्ला बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लादो लोगोफोर दायो एप्लाइ जाबाय थादों एप्लाइआ माबा जायाखै इन डेट जायाखै नोंथांनि एलायनायावबो कास्टमार सार्भिस एस'सियेट CSA दै बेखौ नोंथांमोना अननानै एप्लाइ खालामना गासिबो आरो जुदि नोंथांमोननि थाखाय हिन्दी नङाब्ला इंलिसाव नटिफिकेसन नांगौब्ला नैबेयाव क्लिक खालाम बे गाहायाव नैबेयाव क्लिक खालामनो नोंथांमोना नटिफिकेसनखौ मोननो हागोन दे आरो मोजाङै फरायना लानो हागोन दा अल अभार इन्डिया भेकेन्सि बियो नेसनेल एन्ड इन्टारनेसनेल एयारपर्ट बे गासैयावबो जोंहा बेयाव नोंथांमोना पस्टिं जागोन होननानै लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थानाय थाबाय दाथ' आजिखालि मबाइलावनो जायो रावनिबो दखानफ्राव बिदि CSC सेन्टारफ्राव थांलायनो दरकार गैया नोंथांमोना गाव गावनि मबाइलजोंनो बेखौ इजिलि एप्लाइ खालामना लानो हायो आरो एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोननियाव बिदि गाव गाव ID नाम्बार हायो बे ID नाम्बारखौ सेभै लाखिबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर दै आं बेखौनो खालामनाय जाबाय स' आं सानो नोंथांमोना एप्लाइ खालामना लागोन आरो एग्जामनि थाखाय रेडि जाना थागोन आरोना लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव खालामनाय जाबाय स' भिडिअ बेसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ गाहाम मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालाम बेखौ थबैनो मिन्थियो सोरबाफोर मिन्थियाखैब्ला जाबाय एडभार्टाइजआ बिदि इउटुबफ्रावबो फार्स्ट इन्टारभेसन ओंखारगासिनो दङ आरो बिदिनो इउटुब इन्सटाग्राम फेसबुक टुइटार बेफोराव गासैयावबो बे नटिसआ ओंखारबाय थादों आरो लोगोफोर ना जानायखौ नोंथांमोना नुदों नाथाय ध्यान होआखै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लागोन थाबैनो स' बेसेनो लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामना लादो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो बेखौ बेसेनो थेंक इउ